हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटिउब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। सो बंधुসকল আজি আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' অনা হৈছে আৰু ভিডিঅ'টো কি আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব আপোনালোকে গম পাই যাব। सो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जादों B.Edआ एलपिआव सोलिनाय नंला। थारमाने जोंहा सिगाङावनो बेखौ बयबो खबर मोनजोबदोंमोन जानाखि सुप्रिम कर्टनि अर्डार। दा बे सुप्रिम कर्टनि अर्डार मथे B.Edखौ एलपि स्कुलनिफ्राय माने आउट खालामनाय जादोंमोन आरो बेवहाय एप्लाइ खालामनायनि मा होनो जानाखि एलिजिबिलिटि दंमोन बेखौ बोखारनाय जादोंमोन। दा बे बुस्थुआ आसामाव जागोन जाया बे खोथाखौ गोबां केन्डिडेटफ्रानो सानबाय थादोंमोन आरो जानाखि दाखालि 25 आगस्टआव जानाखि केबिनेटनिफ्राय मोनसे ड्राफ्ट ओंखारदोंमोन बेवहाय B.Edखौ इनक्लुड खालामनाय जादोंमोन। दा बे B.Edआ एलपि स्कुलाव एप्लाइ खालामनो हागोन नामा जिहेतु ड्राफ्टआव लिरनाय दं हिसाबै दा बेखौ गोबां केन्डिडेटफ्रानो गोनो गोथोआव गोलैनानै दंमोन। जायनाखि B.Ed लाग्रा केन्डिडेटफोर बिथांमोना बांसिन गोनो गोथोआव जादोंमोन आरो जायनाखि D.El.Ed लाग्रा बिथांमोनाबो सानदोंमोन जे B.Edआ एप्लाइ खालामनो मोनाब्ला काट अफआ खमायगोन बेखौ सानदोंमोन आरो। दा लोगोफोर बेवहाय जानाखि जोंनि आसामनि जानाखि निउस पेपार प्रतिदिन असमिया प्रतिदिन दङ बेवहाय दिनै बेयो रोखायै बेरखांनो मोन्दों जे प्राथमिक शिक्षक नियुक्तित B.Ed डिग्री नाकच। थारमाने बेयाव मा बुंनाय जादों गुदि सोलोंथाइनि थाखाय B.Ed डिग्रीखौ बोखारनाय जाबाय बे खोथाखौ बुंदों। दा जोंनि प्रतिदिन पेपाराव सिखारनाय माने बियो जाखाबाय आसामावबो बेखौ जानाखि B.Ed डिग्री बेखौ बोखारनाय जाबाय नङाब्ला जानाखि बे पेपाराव बियो सिखारनाय नङामोन। दा पेपाराव जाय बुस्थुआ सिखारो बियो जेब्लाबो माने कारेक्ट होननानै जों बेखौ साननानै लानो हायो। दा नोंथांमोना जायनाखि B.Ed डिग्री गोनां नोंथांमोना जानाखि गोसोआव मोनसे आसा लानानै दंमोन एलपि स्कुलाव जे टिचिंनि साख्रिखौ मावगोन होननानै सानदोंमोन नाथाय बिथांमोननि जानाखि साननाय बियो फैमाल जासिगोन। नाथाय नोंथांमोना बांद्राय दुखु जानो नांला। अब्ला नोंथांमोना एलपिआव एप्लाइ खालामनो मोनाब्लाबो नोंथांमोना UP हाई स्कुल ओमफ्राय हायार सेकेन्डारि स्कुल बे मोनथामनि थाखाय नोंथांमोना एलिजिबोलखा। दा नोंथांमोना अनलि एलपिआवल'सो थांदों। दा नोंथांमोननि थाखाय मोनथाम स्टेपआनो नोंथांमोननि थाखाय खालि दङ। नाथाय जायनाखि D.El.Ed लानाय दा D.El.Ed लानायफोरना बिथांमोना मोननैल' दङ। नोंथांमोननिफ्राय मोनसे खम आरो नोंथांमोननिफ्राय मोनसे भागा खम। दा बे हिसाबै नोंथांमोना बांसिन सुबिदाखौ दं आरो। दा केन्डिडेटफ्रा बांसिन सानो एलपि स्कुलावहाय बांसिन पस्ट ओंखारो हिसाबै दा बेवहाय एसे आसा खालामो आरो। नाथाय दा मा खालामनो बियो जायनाखि सुप्रिम कर्टनि अर्डार दा जों बेखौ रावबो नेवसिनो हाया। दा ओंखायनो जायनाखि B.Ed लाग्रा बिथांमोनहा बेखौ गोसो हमथानानैब्लाबो नोंथांमोना थानांसिगोन। आरो बेवहाय मोनसे खोथाया जादों जायनाखि D.El.Ed लाग्रा केन्डिडेट दा बिथांमोननि थाखाय बियो जोबोद बुंनो थाङोब्ला गोजोनथाव खौरां आरो। दा B.Edआ आउट जाबाय जिहेतु दा एलपि स्कुलावहाय काट अफआ खमायसिगोन। मानो होनोब्ला D.El.Ed लाग्राजों समान B.Ed लाग्रा केन्डिडेटफोराबो समानानो दङ 50-50% दङ आरो जायनाखि B.Ed गोनां केन्डिडेट बिथांमोननि जानाखि पार्सेन्टेज बा बिथांमोननि पार्सेन्टेजआ गोबां बुरजा दङ बिथांमोना टेटआव बुरजा मार्क लाखिनो हादों। दा बे हिसाबै जानाखि काट अफ जागौमोन B.Edखौ लाफानानै दा बे काट अफआ जानाय नंला। काट अफआ एसे खमायसिगोन आरो D.El.Ed जायफोर लादों बिथांमोननि केन्डिडेटफोरनि काट अफआ ओमफ्राय बेवहाय 55 सिमहालागै फैनो हासिगौ आरो काट अफआ जेनेबा 55 मिनिमाम 55। दा 55नि गोजौआव जुदि थाङोबा बेथ' चान्स दंखासै आरो। दा 55 सिमहालागै फैयोबा गोबां केन्डिडेटफ्रानो मोनगोन आरो। दा एलपि सेक्सनावहाय जुदि B.Ed ग्रेजुवेसनखौ प्लास खालामाबा आरो 55सो थांगोन आरो। जुदि ग्रेजुवेसनखौ प्लास खालामोबाथ' काट अफआ एसे गोजौ थांबावगोन आरो बेयो 60 सिमहालागै थांगोन आरो काट अफआ 60निफ्रायसो स्टार्ट जानो हागौ आरो बेयो। दा लोगोफोर नोंथांमोना दा दिनैनि जानाखि असमिया प्रतिदिन होननाय जा निउस पेपार नोंथांमोना बे निउस पेपारखौ फरायनो हागोन। बेवहाय मा लिरनाय दङ बेनि डिटेल्सआ नैबे नेक्स्ट पेजावबो लिरनाय दङ उननि पेजावहाय। नोंथांमोना बेखौ पेपार फरायोबा नोंथांमोना बे पेपारखौ नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना अनलाइनाव नायबाबो बेखौ मोननो हागौ प्रतिदिननि जानाखि নিউজ পেপার बेखौ आरो। सो बंधुসকল আজিৰ ভিডিঅ'টো হৈছে ইয়াতে আমাৰ B.Ed ডিগ্ৰী যেহেতু সুপ্ৰিম কোৰ্টে নাকচ কৰি দিছিল যিটো মানে এলপি স্কুলৰ পৰা মানে এলপি স্কুলত যোনটো এলিজিবল আছিল আগত টিচিঙৰ কাৰণে এতিয়া বৰ্তমান এইটো সুপ্ৰিম কোৰ্টে নাকচ কৰি দিছে আৰু সেইটো কথাটো লৈ বহুত কেণ্ডিডেটবিলাকে অলপ মানে বুজিব পৰা নাছিল যে 25 আগষ্টত
যোনটো মানে অসমৰ কেবিনেটৰ পৰা এটা ড্ৰাফ্ট ওলাইছিল ইয়াতে B.Ed-ক ইনক্লুড কৰা আছিল যোনটো ড্ৰাফ্ট লিখা আছে ইয়াতে ইয়াৰ কাৰণে বহুত কেণ্ডিডেটবিলাকে মানে ভাবিছিল যে B.Ed-ও LP স্কুলৰ কাৰণে ইনক্লুড হৈ গৈছে সেইটো ভাবিছিল কিন্তু আজি এইটো প্ৰকাশ পাইছে অসমীয়া প্ৰতিদিন নিউজ পেপাৰত আপোনালোকে এইটো চাব নিউজ পেপাৰত যোনটো খবৰটো ওলাই সেইটো মানে এক্সাক্টলি খবৰটোৱে ওলাই এইটো মানে আপোনালোকে ভাবি চাব ইয়াতে কি লিখা আছে আৰু আপোনালোকে এইটো দেখক প্ৰাথমিক শিক্ষক নিযুক্তিত B.Ed ডিগ্ৰী নাকচ তাৰ মানে এইটো নাকচে হৈ গৈছে যোনটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ ৰায়দান সেইটো ৰায়দানটো এইটো অসমতো এইটো ইমপ্লিমেণ্ট হৈ যাব ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিখিনি B.Ed কৰা কেণ্ডিডেটবিলাকে আছিল তেখেতসকলৰ কাৰণে এইটো বহুত বেয়া খবৰ কিন্তু কি কৰিম এইটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ এটা ৰায়দান তাৰপিছত যদি B.Ed যদি আউট হৈ গৈছে আমাৰ যোনটো LP স্কুলৰ পৰা টিচিং ৰিকুৱাৰমেণ্ট পৰা তেনেহ'লে আমাৰ D.El.Ed কৰা কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে সেইটো একফালে ভাল খবৰ বুলি ক'ব লাগিব কিয়নো B.Ed যিমান কৰা আছে ইমান D.El.Ed কৰাও আছে মোটামুটি 50-50 ধৰিব লাগিব 50-50 যদি 50% যদি B.Ed কৰাবিলাকে যদি D.El.Ed পৰা যদি আউট হৈ যায় তেনেহ'লে আমাৰ অনলি D.El.Ed কৰা কেণ্ডিডেটবিলাকৰ কাট অফটো বহুত কমি যাব সেইটোৱে কথাটো ইয়াতে কোৱা হৈছে যে আমি ST কেণ্ডিডেটৰ কাৰণে 55 ধৰিছিলোঁ যোনটো B.Ed নাথাকিব আৰু ইয়াতে যদি গ্ৰেজুৱেশ্যনটো যদি প্লাছ নকৰে 55 হ'ব তাৰপিছত গ্ৰেজুৱেশ্যনটো যদি প্লাছ কৰে ইয়াতে 60 প্লাছ যাব কাট অফটো সেইটোৱে আৰু তো ইয়াতে বন্ধুসকল আপোনালোকে চাব আপোনালোকে যদি প্ৰতিদিন নিউজ পেপাৰটো যদি পঢ়ে আপোনালোকে এইটো পেপাৰটো পঢ়ি চাব সো বন্ধুসকল এইখিনি আছিল আজিৰ খবৰটো আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব সো বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে সো लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो सो लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों